सेरफांगुरि बाजाज श'रुमा पुजा धामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा फैगौ पुजानि थाखाय पुजा धामाका अफार आरो एक्सचेन्ज होगासिनो दं। बायगिरि बिथांमोननो आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,499 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे कसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय पुजा धामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंनै हेलमेट फ्रि, केस सोनानै बाइक बायगिरिफोरनो 1,500 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो पुजा धामाका अफार एक्सचेन्जआव बाइक बायगिरिफोरनो गंसे एक्सेसरी हरफानाय जागोन। सेरफांगुरि फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमनि सेल मेनेजार सुबुं बसुमतारिया खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो? आबुङै मिन्थिबावनो थाखाय 60038171919 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा फैगौ फुजानि थाखाय माखासे कास्टमारफोरनि थाखाय अफार लानानै फैदों। दा बेनो जाहैबाय डाउन पेमेन्ट गासिबो जेन'बा बाजाजनि बाइकनि डाउन पेमेन्टआ 10,599 निफ्राय स्टार्ट जागोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोना गारि लायोबा 5 लिटार पेट्रलखौ फ्रियाव मोननो हागोन आरो बेजों लोगोसे गासिबो बायगिरि बिथांमोननि थाखाय मोनसे एक्सेसरी बाइकनि मोनसे पार्ट फ्रियाव हरनाय जागोन आरो बेजों लोगोसे जोंना माखासे एक्सचेन्जनिबो माबा दं। गासिबो बाइकखौ नोंथांमोना एक्सचेन्ज खालामनानै लांनो हागोन आरो बेजों लोगोसे गासिबो मा होनोमोनलाय गासिबो कास्टमारनि थाखाय मोननै पेट्रल दङ हेलमेट फ्रि होनाय जागोन आरो मोननै। बे जोंनिया दा बेजों लोगोसे जोंनि सेरफांगुरि बाजाज श'रुमजों लोगोसे जोंना कसुगावआवबो मोनसे फेस्टिभ आउटलेट दं, जोंनिनो ब्रान्च, बाहायबो मोननो हागोन आरो बेजों लोगोसे जोंनि सराइबिलावबो दं फेस्टिभ आउटलेट। नोंथांमोना बे सेम अफारखौ बे सराइबिल आरो कसुगावआवबो मोननो हागोन आरो। बे अफाराथ' ओरैनो फुजा जोबजासिम दं, ओमफ्राय बे डाउन पेमेन्टनि अफारा ओरै माबासिम दंहैयो आरो नभेम्बर डिसेम्बरसिम थाहैगोन। 10,599 नि अफारा बे डिसेम्बरसिम थाहैगोन आरो। ओरैनो एक्सचेन्ज खालामोबा मा बाइकखौ मोनफिननाय जायो? एक्सचेन्जखौ गावसिनाव जेन'बा कास्टमारनाव जा फुराना बाइक दं बे गासिबो मडेलनिखौनो लाखिगोन आरो खिन्थु लांफिननायाव जोंनि बाजाजनिखौ लांफिननांगोन आरो एक्सचेन्जनिया। बायगिरि बिथांमोनखौ बेखौनो बुंनो सानो जे नैबे दा फैगौ फुजानि जा जों अफार होगासिनो दा बिथांमोना जोंनि श'रुमाव हाबफैयो, बाइकखौ नायफैयो आरो बाइकखौ गोसोबायदि लानानै थाङो। आं रायजो राजानो बेखौनो खावलायहरनाय थाबाय। दुर्गा फुजानि धामाका दख'ना डिजाइन। दख'ना फालांगिरि खालामग्रा बिथांमोननि थाखाय अदालगुरि सहरनि रयेल बड' फेशन हाबा लानानै फैदों फुजानि गोदान डिजाइननि दख'ना, गेमस्रि गाननाय दख'ना, मिथि गाननाय दख'ना, थाइलेण्ड दख'नानि धामाका दख'नानि डिजाइन। दख'ना फालांगिरिफोरनि थाखाय अदालगुरि रयेल बड' दख'ना गलायाव मोननो हागोन। नोंथांमोना गेमस्रि गाननाय दख'ना, मिथि गाननाय दख'ना, सिखिरि दख'ना, आर'नाइ दख'ना आरो थाइलेण्ड दख'नाखौ हलसेल रेटआव। बर'नि हारिमुआरि गाननाय जोमनायफोरखौ दख'ना फालांगिरिफोरनि थाखाय बयनिख्रुइबो खमसिन बेसेनाव मोननो हागोन। अदालगुरिनि रयेल बड' फेशन हाबाव बायदि रोखोमनि दख'ना। नोंथाङा दख'नानि फालांगि खालामनोब्लाबो रयेल बड' हाबाव गासैबो दख'नाखौ हलसेल रेटआव मोननो हागोन। खम बेसेनावनो लांनानै फालांगिबो खालामनो हागोन। रयेल बड' गलायाव थांनाय फैनायनिबो जेबो उसुबिदा गैया। रयेल बड' हाब दख'ना गलानि थंआनो जाबाय अदालगुरि रेल स्टेशननि साखाथियावनो। सोरबाफोर दुर्गा फुजानि अफारखौ खाबु लानानै दख'ना फालांगि खालामनोब्ला 9957383083 जानबुं नङाव खौरां लानो हागोन।